बिटिसि बिसायख'थिया खाथिसिनाव सफैनाय लोगो लोगोनो गोबां राजखान्थि हान्जानि दैदेनगिरि बिथांमोना गोबां खोथा बाथ्रा दान्थेलायनाय सोलिबाय थादों। बे समाव नोंथाङा सासे इउपिपिएलनि नेहाथारि हिसाबै नोंथाङा जिहेथु गोबां जायगायाव गिदिंगासिनो दं, दा बे समाव फैलाव बसुमतारी बिथाङा, नोंथाङाबो सासे आर्टिस्ट हिसाबै, फैलाव बसुमतारी बिथाङाबो सासे आर्टिस्ट हिसाबै बिथाङाबो गोबां गिदिंबाय दं। बे समाव बिथाङा नोंथांनि बागै, नोंथांनि बिफानि बागै गोबां बानसावबाय दङ, ससियेल मिडियानि गोबां खोथा बुंबाय दं। बे समाव नोंथाङा बिथांनि सायाव मा बुंगोन? जायखिजाया गिबियावनो आं नैबेखौ बुंग्रोगोन, आं जायखिजाया सासे महरगिरि, सासे आर्टिस्ट, खिन्थु दिनैनि दिनाव आङो राजखान्थियाव बाहागो लानाय बा बिसायख'थि फोसावदिंनायाव सासे इउपिपिनि सासे सेक्रेटारि हिसाबैसो आङो रायजो राजाफोरजों रायलायबाय दं, बिसायख'थि फोसावदिंबाय दं। बे बेलायावहाय फैलाव बसुमतारिखौ खिन्थु आंहा दासिमबो गोनो गोथो दङ जे बिथाङा बिपिएफनि मा पस्टआव दङ, बिपिएफनि मा बिबानाव दङ। दा गथिखे बिथाङा बेखौ रायजो राजाफोरनि सिगाङाव क्लियारिफिकेसन होनो नांगौ जे बिथाङा बिपिएफनि मिथिङाव सासे आर्टिस्ट हिसाबै बाहागो लादों ना बिपिएफनि सासे बिबानगिरि हिसाबै बाहागो लादों। दा जायखिजाया आं बिथाङा मा हिसाबै ओंखारदों बेवहाय आंनो बुंनो गोनां खोथा गैया। खिन्थु बिथाङा जुदि सासे आर्टिस्ट महरैल' जुदि बाहागो लादोंब्ला गुबुन गुबुन समाव आंखौ हिसाबै बायदिसिना खोथा बुंनायाव आंहा बुंनो गोनां खोथा गैया। खिन्थु दाखालि बिथाङा आंनि माने गोसो गोरबोआव नांनाय मोनसे खोथा बुंदों, दा बेवहाय आंहा दुखु मोननाय दङ आरो बिथांखौ आं सोंखारिगोन। मानोना बिथाङा जोंहा आफानि खोथाखौ बुंदों। आफाया थैलांनाया दिनैनि दिनावहाय 15 बोसोरनिबो बारलांबाय। दा बिथाङा मोनसे खोथा बुंदों जे फैलानि बिफाया सासे जौ फाग्लामोन, एनडिएफबिया हमना लांनानै बेखौ बाजाराव संख्रि दौहैदों। बे माने आंनि थाखाय माने गोरबोआव नांनाय मोनसे बाथ्रा बियो। येस, फादारा जौ लोङोमोन, बेफोरबायदि जाथायाबो जादों। खिन्थु गोलाव समनि उनावहाय दिनै बेफोर खोथाखौ बुंनाया आसलथे माने बियो माने निमाहा होथावै मोनसे गोरोन्थि जादों। आंखौ रायनायाव आंहा बुंनो खोथा गोनां जेबो बुंनांगौ गैया। आंखौ बेसेबां रायै राय मा बुङो बुंबाय था, आंहा बेयाव बुंनो गोनां खोथा गैया। खिन्थु आंखौ सासे जौ फाग्ला होननानै प्रुफ होनो थांनायाव दा बिथाङा फादारनि खोथा बुंनाया बिथांना गोरोन्थि जादों। जे आंखौ जौ फाग्ला जुदि बिथाङा प्रुफ होनो थांदोंबा माने आंनि आफाखौ बुंलायनो गोनां खोथा गैया, नोंहा मा प्रुफ दं बेखौ होनो हायो। दा गथिखे आं फैलाव बसुमतारी बिथांखौ बुंगोन, बिथाङा इसेबांसिमहालागै जुदि दावखोदोंब्ला दा बिथाङा क्लियारिफिकेसन होनांगौ जे बिथाङा बिपिएफनि सासे नेता हिसाबै बेखिनि खोथाखौ बुंदों ना सासे आर्टिस्ट हिसाबै बेखिनि खोथाखौ बुंदों। बिथाङा बिनि क्लियारिफिकेसनखौ होनांगौ। जुदि आर्टिस्ट हिसाबैसो बिथाङा बेखिनि खोथाखौ बुंदोंब्ला बेबायदि बुंनायनिफ्राय जानगाराव थानो नांगौ। आं सासे आर्टिस्ट, दिनैनि दिनाव एसे आंबो सासे आर्टिस्ट हिसाबै दा आं सोंखारिगोन आर्टिस्टफोरनि जानानै, खारन बिथाङा दिनै गावखौ बुंनानै लादों जे आर्टिस्ट हिसाबै बिथाङा बिपिएफजों ओंखारदों। आर्टिस्ट हिसाबै बिपिएफजों ओंखारदोंबा बिथांनि दिनैनि दिनाव बे स्टेजाव मेथाइ खननायावनो जोबथा जानानै थानो नांगौ। आरो जुदि बेयावनो जोबथा जायाखैब्ला बिथाङा क्लियारिफिकेसन होनांगौ रायजो राजानो, बिथाङा बिपिएफनि मा पस्टआव दङ। दिनैनि समाव दाब्ला बिथाङा बुंदों जे इउपिपिएल सरकारा जुदि फैयोब्ला फैला बरगयारि बिथाङा इउपिपिएलनि हिर' जागोन होनना बुंदों। लोगोसे बिपिएफआ सरकार फैयोब्ला जे दाब्ला बिथाङा निस्सय नोंथाङालायनो बिथांखौ हिर' होननानै बुंगोन बिपिएफनि। बे समाव नोंथाङा मा बुंनो सानो? बिपिएफआ सरकाराव फैयोब्ला दाब्लाखौ हिर' हिसाबै रिकगनाइज जुदि बिपिएफआ होयोब्ला दाब्लानि जानानै आंहा बेवहाय गोग्गानाय दङ। बिथांखौ आङो साबायखर बावगोन जे दिनैनि दिनाव दाब्लाया हिर' जानानै बिपिएफखौ सरकाराव लाबोनो हादों। दा बेयो माने दाब्ला आदानिल' गोग्गानाय नङा, आंनिबो गोग्गानाय, जोंनि ओनसोलनि गासै रायजो राजाफोरनि मोनसे गोग्गानाय। खिन्थु आं इउपिपिएलनि बेलायाव ओरैजाय होनना बुंनो नागिरदों, इउपिपिएला गाबोननि दिनाव जुदि सरकाराव फैयोब्ला फार्स्ट हिर'आ जागोन जोंनि रायजो राजाफ्रा, सेकेन्ड हिर'खौ आं बुंगोन जोंनि प्रमद बर' सारा। खिन्थु आं मालाबाबो हिर' जानो हानाय नङा आरो आं हिर' नङा। गथिखे दाब्ला बिथाङा जुदि बिपिएफआ सरकाराव फैयोब्ला जुदि हिर' होननानै जुदि गनायनो हानाय जुदि माबा दङब्लाथाय आङो गोग्गानाय मोनगोन। गोबां रायजो राजाफ्रा माने गोबां ससियेल मिडियाफोराव लिरनानै पस्ट खालामबाय थायो जे नोंथांमोननि जिथु फिल्म जिथु हायनामुलिनि ग्रुप, नोंथांमोननि दाब्ला मेन्देला फैलामोननि ग्रुप, जिथु नोंथांमोननि सायाव गोपन बुजाबुजि दं नामा? एसे बिथांमोना जे राजखान्थियाव बेले बेजे जाजोब्बाय, फिल्म दिहुननायनि बेलायाव बिथांमोना ज' जाफिनगोन नामा ना बिथाङा गावस्राजोब्बाय? नेक्स्ट प्रजेक्ट नोंथांमोना गोबां रायजो राजा सोंलु खालाम। पलिटिक्स आरो नैबे फिल्म बे आलादा आलादा। बेवहाय जोंनि बे जिथु। सिनेमा दिहुननाय बेजों माने बे दिनैनि दिनाव जि खोथा दान्थे बिदान्थे जालायनाय, बेजों जेबो सोमोन्दो गैया। जोङो मोनसे सिन्था खालामदों, इलेक्सन जोबनायनि उनावनो मोनसे मोजां स्क्रिप्ट इलेक्सनजोंनो सोमोन्दो लाखिनानै बे हायना मुलि 8खौ खालामनो थाखाय जोङो थियारि जादों। निस्सय रायजो राजाफ्रा एसे एन्टारटेनमेन्ट मोनगोन। दा रायजो राजाफ्रा कुइसना फैगोन, सानफ्लाङो रायजो राजाफ्रा, जिहेथु एसे गुबुन गुबुन राजखान्थि हान्जायाव ओंखारबाय नालाय, बिसोर मालाबाबो गोरोबलायनाय नंला होननानै सानो। बिदि मालाबाबो जाया। जोंनि सिनेमाया ओंखारबाय थागोन आरो गाबोन इलेक्सन जोबलांबानो जों एखे सिगां जेरै एज it is थाबाय थागोन, दाबो दङ बिदिनो।